Rajib, orang pun Kamu bantu ibu, aku bisa lah, kamu ini. Kayak bisa lagi bersama ini.
Danswrang नार्जारिनि गोथै सह न'आव सफैबाय आरो दायो बिथांनि न'आव जोबथा बिदाय होनो थाखाय बे समाव गामिनि रायजो राजाजों लोगोसे न'खरजों लोगोसे गुबुन गुबुन आफादजों लोगोसे सरकारनि मावफारिया बिथांमोना फैदों। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनाबो दङ। दा बेयाव गाहायै नुजाथिफैनो हादों बाक्सानि एडिसि गरेस्वर सार्कोलनि सार्कोल अफिसार एसडिसि जों लोगोसे तामुलपुर विधानसभा समष्टिनि एमएलए जरेन दैमारि गरेस्वर एमसिएलए समष्टिनि एमसिएलए मानगोनां पबित्र कुमार बर' आरो बिटिआरनि इएम रमेन नार्जारि लोगोसे गोबां रायजो राजा बिथांमोना दायो बिथांखौ जोबथा बिदाय होनो थाखाय बे समाव जोङो जोबथा बिदाय होनो बे नुथायखौ जों नोंथांमोना दिन्थिनो सानदों। लामा थांना दे लामा थांना ए थाब थाब हाय नि थांना लामा थांना
दा बे समाव दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बालाबारि गामियाव जोङो दानसोरां नार्जारिनि जि गोथै सह बे गोथै सहआ बे समाव मोनफैबाय आरो बिथांनि जि गोथै देहाखौ दायो जोबथा बिदाय होनो थाखाय गुबुन गुबुन आफादजों लोगोसे न'खर गामिनि रायजो राजा आरो माखासे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना फैदों। बेवहाय जोङो नोंथांमोननो बे समाव दिन्थिगासिनो दङ दानसोरां नार्जारिनि गोथै देहाखौ। बिथाङा वार्ल्ड किक बक्सिं चेम्पियनशिप माने गवायाव जाना बिथाङा गल्ड मेडेल मोननो हादोंमोन। बिथाङा गवानिफ्राय फैबाय थानायाव हरखाब बिफाया दा बिबार बावदों। बिफाया नै दा बिबार बावदों। बिथाङा गावनि फिसानि गोथै देहायाव बिबार बावनायखौ बिथांमोना दिन्थिदों। बिथाङा गावनि असेल' फिसा बिथाङा बे समाव खोमानानै लानो गोनां जादों। हयथ' जोङो जोंनि चेनेलाव नोंथांमोना दिन्थिगासिनो दङमोन जे बिथांनि गोथै देहा बे गोथै देहाखौ बेसिम लाबोनो थाखाय गोबां हान्जा गोबां सुबुंफ्रा राङारि मदद होदों आरो बेबायदिनो बिथांनि गोथै देहाखौ लाबोनो हादों। मानो होनोब्ला बिथांनि न'खरा जोबोद लोरबांमोन, रांखान्थियाव जोबोद लोरबांमोन। बे समाव जोङो दिन्थिगासिनो दङ बिथांनि रायजो राजाफोरा
Bimaku fayna masih bimaku lana fayna. गावनि सासेल' फिसा हौवा बेखौ खोमानायनि थाखाय बिथांनि बिमा बिफाजों लोगोसे न'खर रायजो राजा गामिनि आरो ओनसोलनि गोबां दुखु फोरमायदों। बे समाव बिमाया गावनि फिसानो बिबार बावनायजों लोगोसे जोबथा बिदाय होनो फैदों। नै बिथाङानो दानसोरां नार्जारिनि बिमा। बे समाव जिहेतु दानसोरां नार्जारिनि गोथै सह'आ बेयाव मोनफैबाय। दा नोंथाङा गामिनि सासे सांग्रां सुबुं हिसाबै बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? थारैनो दिनैनि साना जोबोद दुखुनि सान होननानै जों बुंनांगोन। बालाबारिनिफ्राय गामिनिफ्राय माने जाय सुबुं दानसोरां नार्जारि आसाम इन्डियाखौनो रिप्रेजेन्ट खालामनानै दिनै माने नेसनेल लेभेलाव किक बक्सिं बिथाङा गेलेहैदों। बेयाव गेलेनानै बिथाङा जि मोनसे देरहासारनाय गल्ड मेडेल लाबोनानै बिथाङा माने मोनसे मुंदांखा खालामदोंमोन माने सारा आसाम बा भारतखौनो। दा बेबायदि सुबुङा दिनै हरखाबै माने अखुस्थ जानानै माने दिनै जोंनिफ्राय गोमोरलांबाय, रुंसारि जालांबाय। दा बेयाव आं सासे गामिनि सुबुं महरै जोंनि गामिनिल' खथि नङा, बे सारा आसाम बा भारतनि जोबोद सुफुंखौ हायै मोनसे माने खथि होननानै माने आं दिनै अनुभब खालामदों।
बेवहाय जिहेतु न'खरा जोबोद गोरिबमोन नोंथांमोना माने बिथांनि गोथै सह'खौ लाबोनायावबो उसुबिदा जादोंमोन होनना जों खोनादों बेवहाय नोंथांमोना माने माबायदि सहाय सहयोग मोनो रायजो राजानिफ्राय नंगौ बिथांनि जि न'खरनि हालोद बियो जोबोद माने दिनै माने हालोद माने जि परिबेस बियो जोबोद गाज्रि थासारि बे गाज्रि थासारिखौ नुनानै जोङो बिटिआरनि CM प्रमद बर' सार बिथांजों रायलायनानै बिथांनि गोथै सह'खौ माबोरै लाबोनो हायो बेखौ जों बिथांजों रायलायनाय जादोंमोन आरो रायलायनायाव बिथाङा माने सम्पूर्ण भाबै बे अन्ध्रनिफ्राय माने दिनैसिम बे गोथै सह'आ न'आव सफैजासिम बिटिआरनि CM माने प्रमद बर' सार बिथाङा जथेस्थ' सहाय खालामदों आरो बेखिनि हेफाजाबखौ बिटिआरनि CM प्रमद बर' सारा खालामनानै होदों आरो बिनि थाखाय आङो दिनै गामिनि जानानै बिटिआरनि CM प्रमद बर' सार बिथांखौ जोबोद आंनिफ्राय माने आरो गामिनि जानानै साबायखर बावहरदों बिथांनि अनगायैबो माने आरो गुबुन आफाद बा गुबुन हानजाफ्रा माबाफोर बेबायदि अनसुंथाइफोर होदों नोंथांनि मिन्थिनायाव बेबायदि रांजों अनसुंथाइ नङाब्लाबो गोबां माने दल संगठना दिनै बिथांनि न'खराव फैनानै अन्ध्रनिफ्राय दिनैसिम बेयाव सफैजासिम जिखिनि सहाय खालामनांगौ जोंनि माहारिनि दल संगठन आरो एबसुआनो होन गरेस्वर आन्चलिक एबसु बा गोबां दल संगठन आफादफोर राजनीतिक दोलोफोर बेबायदि दोलोफोरा जथेस्थ' सहाय खालामदों आरो गरेस्वर ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल सुबुं बिथांमोनाबो बिथांनि जि गोथै सह'खौ लाबोनायाव बा बिथांनि न'खरखौ इनकारेज खालामफैनायाव जथेस्थ' माने हेफाजाब खालामदों बेखौ मानिनांगोन आरो लोगोसे दिनैनि बिथांनि जि मोनसे रुंसारि जानायनि जि मोनसे खबर बेखौ दिनै जोंनि निउज पर्टेल जि माने बिजों मिडिया बिथांमोनाबो जथेस्थ' माने हेल्प खालामदों गभर्नमेन्टखौ माने खोमासु होनायाव गभर्नमेन्टखौ सहाय खालामनायाव बा गभर्नमेन्टआ बिथांनि न'खरसिम माने जि दिनै मोनसे माने माबा खालामबाय सार्कोल अफिसारनिफ्राय लानानै SDC DC जि प्रशासना जि मोनसे बेबस्था लाबाय बेखौ जों सानो जे निउज मिडियानि थ्रुयै जिखिनि माने दिनै जादों बेखौ जों मानिनांगोन आरो बे निउज मिडियानि थ्रुयैनो आं दिनै फुङाव रायलायनायाव मिथिना मोन्दों जे बिमल बरायाबो नैबे निउसखौ मोनहैदों सार्कोल अफिसारा आंनो जनायदों जे अलरेडि आसामनि स्टेट माने स्पर्ट्स मिनिस्टार बिथाङाबो बिथांनि माने रुंसारि जानाय खबरखौ मोनहैदों नोंथांनि बायदिब्ला बिथांनि जे रुंसारि जानाय बियो माबायदि जाथावना जाखो बेनोथ' जोबोद साननो गोनां बाथ्रा दिनै बिथाङा माबोरै हरखाब माने खस्थ' जानानै रुंसारि जानो गोनां जाखो बेखौ जोंबो फरेन्सिक रिपर्टनि गेजेरजों बिनि थैनायनि जाहोनखौ दिहुनगोन होननानै जों माने प्रशासन लेभेलनिफ्राय जोङो माने खौरां मोनदों बे समाव जोंनो गामिनि सासे सांग्रां सुबुं बिथां सदानन्द बर'आ जोंनो माखासे बाथ्राखौ फोरमायबाय दा जोङो बिथांमोना दिन्थिनो नागिरदों बेवहाय माने रायजो राजाफोरा माने समाजनि नेम बायदियै बिथांखौ माने बिदाय होनो थाखाय नाजादों फंबाय दानसोराङा जोंनि गेजेराव गैला बिथांनि माबाया जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो बेनि थाखाय जोङो 1 मिनिट समाव सिरियै खरंलायै आर'ज गाबनायनि खामानिखौ जागायगोन जोंनि दौरि हरेन्द्रनाथ बर'आ नोंथांमोना 1 मिनिट समय रावबो सिरियै दानि बे समाव जोङो बयबो जाहाथे 1 मिनिट सम थानानै बिथांनि फारसे मान बावो आरो आनान गसाइ खाथियाव आर'ज खावलायनाय जाबाय आराम जागायबाय
जोब्बाय लोगो लोगो जोङो आफा इसोर आनान गसाइनि खाथियाव जोङो आर'ज गाबनि बयबो जाहाथे आर'जखौ हमथायो खावलायनाय थाबाय बाथौनि नेमजों बिथांखौ जोबथा बिदाय होनो थाखाय दा बे समाव बयनिबो मेगनाव दिनै मोदै बिथांखौ दिनै जोबथा बिदाय होनो थाखाय बे समाव आर'जनि गेजेरजों जोबथा बिदाय होनो आर'जखौ फोजोबनाय जाबाय बयबो बिथांनि फारसे आफा इसोरनि नामै फंनैसो मोनसे आवरायनि आरो बेवहाय बयबो ओंखारनो थाखाय खावलायबाय हे आफा इसोर बाथौ नोंनि फिसाफ्रा बयबो ज' जानानै रुंसारि दानसोरां नार्जारिनि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आफानि सेराव आर'ज गाबदों अन्नानै नों आफाया बिथांनि जिउमाखौ नों आफानि सोरगो उरियाव
आलो गोजोनै लाखिदो आरो थालांनाय बिथांनि फोलेरखौ सुखु गोजोनै थांना थानो हानायनि बोर साथि हरदो दहाय आफा इसोर बोराइ बाथौ दहाय आफा इसोर बोराइ बाथौ दहा जय रुंसारि दानसोरां नार्जारिनि जय आफा इसोर बोराइ बाथौनि जय बिमा माइनावनि दानिया बिथांमोना बे माबा खामानिखौ खालामदो बागाननि सालामबा गोलैगोन Bangay na kastaban daw eh. Kastaban daw.